लोगोफोर मादैनि रुम मोनफैबाय दा गेटआव ताला मारना होदो। हेलो गाइस, वेलकम बैक टू माय यूट्यूब चैनल। आंनि बे गेरेमसा दैमारि चैनेलाव नोंसोरखौ गासैखौबो बराय हरनाय थाबाय। आं दिनै गुवाहाटि थांदों आरोना, माने जोंहा मादै सासे गुवाहाटियाव थायो, बेनि रुमाव लागै आं थांनो नागिरदों माने दिनै। ओमफ्राय मानो थांनायदो मानि थाखाय थांदो बेफोरखौ उनाव खोन्थाजोबगोन। दा नोंसोर भिडिअखौ नायजोब्बाय था। नैनो बे जोंनि लामाया बेनो, आं बेयास नायबाय थादो। दिनै लंपेन्ट जिन्स लंपेन्ट गानना लादो, बहुत दिन गानाखैमोन जिन्स लंपेन्टखौ, दिनैसो गानदो। गोदान नङा पुरानासो, नायबाय था भिडिअखौ। लोगोफोर न'निफ्राय गारिबो गाखोबोनानै नै दा बागानपारा मोनबाय, बागानपारालागै मोनफैबाय आरो ना। नैबेजा सिदा बरबरि मुसलपुर थांनाय लामा बेजा। ओमफ्राय दा आं नलबारि गुवाहाटि थांगोन नालाय बेजा आरो ना, थांगासिनो सिदा। बेनो जाबाय बागानपारा आउट पस्ट, नायनानै ला लोगोफोरनि बेनो। नैबे आरो बागानपारा हाइ स्कुल थांनाय लामाया। ओमफ्राय नै जाबाय बागानपारानि बास स्टेन्ड, बैजा ओमफ्राय बल फिल्ड बैजा बागानपारानि। लोगोफोर बेनो जाबाय धमधमा। आं दा धमधमा मोनफैबाय आरो ना, नायबाय थादो नोंसोर भिडिअखौ जोबजासिम एबार। फाइनालि लोगोफोर मोनफैमारबाय दे गिबाके। थाबायना थांगासिनो र' दा, नैबे बेनो न'आ, रुमाव लागै थाबायना थांगासिनो। मोनफैबाय दे, गरमबो मोनजोब्बाय खिन्थु बे ससे थाबायना फैनो गोनां जाबायना, गरम मोनजोब्बाय। सैमाफोरसो दंलाबायो नामाब्रा, गिनायबो मोनो दख'। गाबसोबा दा दिगदारानो जागोन। गैया दे गैया। औ मालाय घटनाया? मारिनाया दोनबाय माथो। सि फन खालामनांसिगोन जाला। लोगोफोर मादैनि रुम मोनफैबाय दा गेटआव ताला मारना होदो। हाबनो हायाखै, नेगासिनो। मादैया साबि लाना फैगासिनो र'। इखिनिखौ थाबायना फैबाय, इखिनिखौ थाबायना फैबाय होनदो। लोगोफोर मोनफैबाय दे आरो ना किबाके, उपाय गैया, ताना माना फैथारबाय। माने गारि गाखोनानै अबस्था गैया जादों मानसिया। जेनेबा गरमबो मोन्दों, मेंदोबो, बहुत दिन गारि गाखोआखैना। नै साइकेलखौ नाय लोगोफोर, मोजां नुदोंना नुवाखै? मालिकनि फिसालानि बे साइकेला। मोजाङानो। है दाबो मोनाखै, रुमा थैबायलै। नैनो दे, नैनो बेनो बेनोमोनलै। निया हाबहैनोसै आरो ना सिङाव। र' जन्था खौगोना लानि, ओरैनो हाबहैयो नामा? जन्था गलासिनो हाबनो ओंखारदो साला, थोद जाम्बा। हेलमेटखौ दोनना लानो र'। लोगोफोर मानि थाखाय हेलमेट लाबोदो खोन्थागासिनो र'। दानिया जादों साहा लोंनायनि आयदा। साहा फुदुंना लाबोदो र' मादैया, साहा लोंग्रोनि, साहा लोंनानै उनाव ओंखाम जानोसै आरो ना। ओंखाम संखादों माने। वाव, आदैनि फट' दङ इनि काबाव, नाय। मादैखौ एसे नायनो र' मा खालामदो, माबा देबाय थानाय खोनादों माथो। बेयावबो मा संगासिनो नायनो र' खनसे बोखारनानै। बेफोरो गुदुंथारसो नामा, दांनो हागोन ना हायाथाय। लेस्रा भाजा, आं दहाय लाबोदोंमोन लेस्राखौ, बेखौनो एवदों मादैया। होनसै दा खानदोनो। मोनसिगोन, टेनसन गैला, मोनबायानो होनजायो, जानो हानाय जाबायानो। न'नि लेस्राखा, जेबो मुलि होनाय गैया, जेबो मा गैयानो। गारबाखौनो दोननो जागा मोनलालै, मायाव दोननो।
दै इयाव टाइमाथ' गोलैलांबाय थायो नकथानो दै दिगदार मोनसै आं खाथियाव खोबना लानानै नै बेयावनो दोनसै गारबाखौ था नों इयावनो थाबाय था मादैनि बेलकनिखौ एसे देखायनो र' बेलकनियानो फिसाथारनिया आलु पियास दोंसोगारो दानिया जादों ओंखाम जानायनि आयदा ओंखाम जानो जालायबाय आरोना आं देखायनोसै नोंसोरनो नैबे जाबाय हांसो बेदर मैयानो लाबोदों ओमफ्राय नै ना संखाजोबनाय बे मामोनथाय बावबाय ओमफ्राय दाउदै बेखिनिदोनो जानोसै बे दहायनो देनाय बाथोना माबा राजा मिर्चिनो ओमफ्राय नैयाव दं ओंखामासो गुदुं खिन्थु ओइ भाजाफोरा मैयानिनो बानायखाजोबनाय बेनिया नैबे जादों टिभि एन्ड फ्रिज नांथ'ला बेखौ थाथ'थोसै ओमफ्राय नैजा दं आंखौ नायनांला नोंसोरो उनाव नायनो हासिगोन जों जानोसै आरोना भाजाखोना भाजाखौ लानांगौ दानिया जाखां लोंखां आरामसे ओंखारबोबाय हेलमेट सेलमेट गाननानै पुरा फिटिंआव ओंखारबोबाय ओमफ्राय आं मानि थाखाय दिनै गुवाहाटीयाव फैदोंमोन मानि थाखाय मादैनिसिम फैदों बेनि रिजनखौ आं दा खोन्थानोसै माने मादैनिया स्कुटि गंसे दंखायोमोन आरोना पुराना जाबाय आगोलनिनो ओमफ्राय मादैया नै दाख्लैबावैसो माने गोदान स्कुटि लादों आरोना स' ओमफ्राय बे पुराना स्कुटिखौ माने आंनो हरनो नागिरदों मादैया स' बेखौनो आं लांनो होननानै दिनै मादैनिसिम फैनाय जादों स' बेखिनियानो आरोना बाथ्राया गुवाहाटीयाव फैनायनि बाथ्राया बेनो स' नोंसोर भिडिअखौ जोबजासिम नायबाय था आं स्कुटिखौ लानानै थांसै आरो नों नाय स्कुटिखौ मा स्कुटि नायनानै लादों नोंसोरो जागोन दे इना गारिया मोजां नुयो आंखौ मोजां नुयो आंनि इखो गारिखौ फनबो दोननो हायो नैफोर हुगारग्रा माबाखौ दोननो हायो नों बबावबा थांबाबो हुगारग्रा इयाव आरो हुगारग्रा सुगारना दोननो हाया नों ओरैनो लेथ्रा धुलाबाबो नों ओरैनो खायनो गोनां जायो गारियाव नों दा जेनेबा जों लामायाव लाखिना दोननाय इमान गोबाव धुला थायोना उथिनानै बे धुलाखौ नै बेयावबो थाबाथाय दा आराम अखा हाबाबो माबा हाबाबो दै सिबाबो सुनो हायो आरो एसे जाथारगोन दा सुबिदा इयो इफोरखौ सुबिदा मोनथाराखै आं गोदानखौ इखौ बिराद खम सलायदोंना बिराद सुबिदा मोनदों आरो तो लोगोफोर गारिया जाहैबाय बेनो प्लेजार हिर' कम्पानिनि आरोना प्लेजार स' दिनै बे पुराना गारिखौ न'सिम लांनाय आरोना लांजायोना लांजाया नोंसोर नायबाय थादो आं आंनिबाथ' लांजानांगौ गारिया मोजाङैनो दोङो मानो होनबा सिख्ला मानसि सालायनाय ना बारा जिटि जेरै सालायनाय नङा मोजाङैनो दोंखायो पुरा फार्स्ट क्लासआनो जानानै गारिया पुरानाबाबो पुरा कन्डिसनाव हिटैनो जाना दोंखायो माने दाबो बापरे एसटिसि बासआ माबायदि खाथिखिन लाना थां बारदा खांदांसो बोरैबा मावग्लुंजोबदों गारिफोरानो ओरैबायदि माने बारदाबो खारदो दा लोगोफोर आं दा नै सराइघाट ब्रिजआव दोङो ब्रिज सायाव दोङो आरोना ओमफ्राय दा बेनिफ्राय न'सिम आरो होलांबावनोसै माने मादैनि रुमनिफ्राय फैनानै आं बेखिनियाव लाखिफैदो दलं सायाव ओमफ्राय दा थांनोसै थांना एबार न'आव नोंसोरखौ डाइरेक्ट लोगो हमनोसै भिडिअखौ नोंसोर नायबाय थादो स' लेट्स सी स' गाइस बिदिब्ला आं न'आव थारैनो मोनफैमारबाय आरोना स' गारिया जेबो जादियासै माने जेबो लामा सामा जेबो प्रब्लेम होदियासै पुराना गारि हिसाबै मोजाङैनो मोजां मोनफैमारदो आरोना स' बेखिनियानोमोन दिनैनि भिडिअआ माने दिनै पुराना गारिनि पावारखौ मिन्थिबाय आरोना गुवाहाटीनिफ्राय जि जोंनि न' बागानपारायाव लागै मोनफैदों बुहुद मोजां स' नोंसोर भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो अननानै लाइक कमेन्ट शेयार आरो लोगोसे चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै होदो